आंनि बुजिनायाव ना बिसोर सानैनि ओरै अरजाबलायनानै मोजां मोनलायनाया सानसे बेलासे थुबस्राबो गावनो हागौ बुंब्रायबानो जाबायना नाङालै आंनो गासिबाजि गेसाव मासाव सिख्लाखौ मुगै सुगैनो हाब एथ' मोजां सिख्लाखौनो मारै बे जिंखोब्रा हाब मालाय सिख्लाखौ गेसाव गोफोनानै मारै बुंलाबायफ्रांलाय नों नुदों ना मादों नुलायनाङालै बे एथ'ग्राब गिदिर सिटियाव थानाय बबेबा बर्डिं बबेबा हस्टेलाव थानाय नोंबो बबेहायबा बर्डिंआव हस्टेलाव थानाय फरायखानायसो माथो नोंबो मिथिखागौ ना माबायदि सोलेरनि फालांगि खालायो बिसोरो हाब एथ' मोजां सिख्लाखौनो बेबायदि बुंबाय नोंसिनि खर'आव दावदै दंना गैलाब्रा माने माखौ एथ'ग्राब भागिनि बिगिनि मिनिबाय थाखोब्रा नोंसोरलाय थार गज' जाजोब्बाय नामा नोंसोरो होमब्ला आं बे गेसाव गोफोन सिख्लाखौ लानांगौ नामा नों लाथारनांगौ बेखौनो गोदाव सोराव रायलायबाय थानाङालै थौ बाव रायलायबाय थायो नामा लाजिनाय मोनदों दाना ओइ दखानदार गय सिगारेट हट दिनैबा हयले लोगो मोनफ्रांबा दोलालांजोंलै बियो नङा माथो हबले माथो बस हिर'आ ओइ मिस्टार थाथ'लाय नों गावखौनो हिर' सानना लायोना नों गजेन माहाजोननि फिसाजोखौ मोजां मोनो ना गावखौनो दादागिरि बायदि मोनदों ना नोङो आंथ' बेखौ मोजां मोनो नाथाय दिनै नोंसिनि बेबायदि आखलाव औ आं बे सिख्लाखौनो मोजां मोनो बे जिउआव आं बे सिख्लाखौनो हाबा खालामथारगोन मिथिबाय नोंसोर आंखौ मा खालामो नोंसोर मा एथ' दादागिरि होनलाय मा दादागिरि आइया माखौ नायनो थाखो लागाव आइदै सिनेमा शुटिं खालायदों नामा बाहायलाय बेथ' आलदासो घटनाया शुटिं खालायदों नामा बिसोरलाय बेथ' आसोलसो र' ओइ मा जादों बाव आइदै बाक्सा सावरायग्रायावनो होबाय आंखौ खेरेर रोङा सानदों है है Jalan, kadang. Wih, ruang kuning. Sonali! Hah? मा जाखो आदा जोंखा आरो बबेनिफ्राय हाखु दाखु सनालि दहायसो नोंनि नोमफाया आंनि लोगो फोथायखौ मानसि फाथायनानै दोखो दोखो बुनानै हरबाय नों अननानै एसे बुजायनानै होलाय हो बेबायदिसो बिदिबा थाथ' आदा जिंखा र' आं न'आव थांगोरनि
आदा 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 फोथाय नों बेवहाय औ नाथाय खोथा दा बुं नोंनिनो मा ओमफ्राय आंखौ मा खालामनो सानदों नों मिथिदों औ आं नोंखौ मोजां मोनो गोसो थोयो आरो आं बे जिउआव नोंखौ हाबा खालामथारगोन आदा फोथाय आदा फोथाय नों आंखौ निमाहा हो नों आंखौ निमाहा हो मा जादों बेबायदि मानसि फाथाय हरलायलायनाय बबेनिफ्राय हाखु दाखु फैना मेगनाव मोदै नोंसोर मानसि नंगौना नङा नोंसोर आंखौ मा गोरोन्थि नुदों मा बाथ्रा मा जादों नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आइ गुबुन मानसिफ्रा गाज्रि नुनायाव नोमफाया बेबायदि हाबा मावदों नों गोरोन्थि दा सान आं दिनैनिफ्राय मानिला नोंसोर आंनि गासिबो मान सनमानखौ जाजोब्बाय औ आं बे सेंग्राखौ मोजां मोनो गोसो थोयो बे सेंग्राजोंनो आं जिउआव हाबा जाथारगोन मिथिबाय ओइ फोथाय फोथाय हाब मा जाखो जिंखा आरो नों बेवहाय नों जेबो सिन्था खालामनांला बे सनालि बिफाया ना बिसिबां गिदिर गजेन माहाजोन बियो बेखौ नायगोन जों जेरैबाबो बिनि फिसाजोखौ हाबा लाथारनांगौ नों बेजोंनो जुलि जाथारनांगौ माबा मोनसे जायोबा जों दङ बेखौ जोग्लि जोग्लाबाबो जों माबा मोनसे खालामनो हायो नों बुंनायानो थिग जिंखानांगौ आं मालाबा नंखाय बाथ्रा बुङो नामा सैथो बाथ्राखौसो बुङो आङो ओइ जोहोलावफोर ओरै फैलाय मा जाखो जिंखा मा जाखो थारमाने नोंसोर दहाय बुंनाया अ, बैजों अ, आरो औ। बेजों ओरै जामारबाय माथो नोंनिनो मा ओमफ्राय आंखौ मा खालामनो सानदों नों मिथिदों औ आं नोंखौ मोजां मोनो गोसो थोयो आरो आं बे जिउआव नोंखौ हाबा खालामथारगोन आंथ' जिउआव माब्लाबाबो सिख्ला होननायखौनो सानफेराखैमोन नाथाय दिनै बेफोरबायदि फावआव आंनि गोसोआ मानिनो हायै जाबाय अ नङा नङा आं बे सिख्लाखौनो मोजां मोनथारनांसिगोन आं बे सिख्लाखौनो हाबा लाथारनांसिगोन थारैनो आं नायनि बे सिख्लानि गोसोखौ हेल'जों सोंहरनायनि आं हेल' सनालि आं फोथाय
सनालि नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंनो सानदों बिदिब्लाथ' एखे गोनांथियावनो दं हो सना बुं नों मा बुंनो सानदों आइ लाभ इउ सना नों दाहाय आंखौ टाउननि पार्कआव लोगो हमनो फै अके बाय येस पापा बहा थांनाय मा लायनो अ पापा आं टाउनाव थांनो नागिरदोंमोन ड्रेस लायनो बारा गोबाव दाथाय थाबैनो फै दे थाब थानानै थाब फै जागोन आयै थाब फैगोन आङो थादो बाबा दे बिफा ओंखामा खुरबाय मोनजाफैथादो जागोन दे थ' थांगासिनो दं सनालि बेयावनो जिराय जासिगोन नामा सनालि आं दि नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो नाथाय नोंनि हायना महरा आंखौ फाग्ला खालामो नोंगौ आंबोथ' नोंनि रावफोराव बेसेबां फाग्लि जानानै दं आंबो बुजिस'नो हाया सनालि जोंनि मोजां मोनलायनायनि थांखिया राननो रोङै लैथोनि दै बायदि बोहैबाय थागोन ना फोथाय नों औ सना बियो नों आरो आंनिसो बाथ्रा जिउआव जायखौ असे होननानै अनसायोब्ला बेखौ एंगारनो हाया नोंगौ सना नों आरो आंनि गोरबोनि देवलंखौ गोरा खानानै लानांगोन औ नङाब्ला सनालि ओरै नाहरलाय आइ लाभ इउ सना आइ लाभ इउ टु फोथाय गोसोथोनाय नोंनि मोजां मोननाय गोसोथोनाय नोंनि मोजां मोननाय गोसोनि मोन्थोरा
बेसे गोरा सना बेसे सुदे जानो हाया सना नोंनि अनगा रावबो आंनि अनजालि नों I love you I love you I love you Onjalu nang oh darling oh darling oh गोसो होनाय नोंनि अननाय होनाय गोसो होनाय नोंनि अननाय होनाय अननायनि अनथोरा बेसे गोथौ रोजे बेसे गुवार हानाय नङा रोजे नोंखौ आं बावगारनो गोसो होनाय नोंनि अननाय होनाय गोसो होनाय नोंनि अननाय होनाय अननायनि अनथोरा बेसे गोथौ सना बेसे गुवार